Jaga. Ikut tuh tanya. Nơi दाख्लै मालाय बि गार्ल्समोन गस्ला लाबोनाया बिलाव हारो ओमफ्राय ओइदिनखालिनो आब'आ जोंहा आब' दंफैखायो नालाय सासे आदैनि फिसाजो आब' आंनि बरमायावनो थाखायो। हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनाय थालायबाय स' आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय स' लोगोफोर दिनैथ' बिश्वकर्मा फुजा बेनिखायनो एसे खामानि दङ बेस्थ' जागोन ओमफ्राय फिसाजोआ बिदि आंजों बाजानानै दं दिनैबा मानोबा बाजानो लुगैसोदोंनो ओमफ्राय नै मुसुगुरसो बोखोलायबावदों मालायबावनो आंखौसो ओमफ्राय बिथिंजाय बोराया जाहैबाय थालिरजों आलुजों फुङाव जानो थाखाय लाब्रा संगासिनो लोगोफोर ओमफ्राय नै आङो दायो बिथिं जि सुनोबो जि सोमनानै दङ सुनो मोनथ'वाखै ओमफ्राय नै बाबाया बिथिंजाय जा बेस्थ' आरोना आइनि खामानि मावनानै होगासिनो दं आइयाबो बिराद बेस्थ' लोगोफोर पटनि माबा माबि लेखा लिरनांगासिनो दङ नै दायो आं आइखौ नायनो थांगासिनो लोगोफोर नै आइया जा मैयाबो सानसे लेरखादों नै दिनैबो फुंनिफ्रायनो सिथारला आरोना लोगोफोर ओमफ्राय सिं सादोंना सायाखै होननानै सोंदोंमोन आङो आइया ओमफ्राय सिङानो साजोब्बाय माबा गोदोना माखा साजोब्बाय होननानै बुंना खोन्थाबाय आरोना नोरै साजोब्बायनो नै आइया बुलायलायनानै खोन्थाबाय ओमफ्राय लोगोफोर नै बिब'आ दायो सिखारबाय बिफाया दुगैहैबाय बिब'आ नै हाथाय मानजिगासिनो दङ बाबायाथ' बेस्थ'खा लिरनाय लोगोफोर नै आइनो हेल्प खालामनानै होदों आरोना आइया हारसिं लिरख'जोबनो हाया नालाय ओमफ्राय नै फिसाजोआ बाजागासिनो मालाय दिनै बाजानो मोजां मोनसोदोंनो फिसाजोआबो ओमफ्राय ओइथिं मावजि नुहरदोंमोन आरोना बेखौनो मेव मेव होनबाय थाबाय नै बिब'नो हरबाय दायो आङो ओमफ्राय बिब'नो माखौ हरनानै उखा मुखा थाब थाब जिखौ सुनानै लानोसै आङो दायो स' लोगोफोर नायलांबाय थादोलाय ओमफ्राय दायो नै एसे सुखांबाय बिफाया ओमफ्राय ओंखाम जानो आंखौ लेंहरबाय आरोना फिसाजोआबो ओंखाम जानो फैद' जागासिनो नै Mama. Hai Nurde. ओमफ्राय बिफाया नै फिसाजोनो थाखाय ओंखामखौ लादु बानायगासिनो आरोना दामानि लादु बानायनानै जायो माया नै दायो गेन्द्राया स्कुलाव थांनो ओंखारबाय आरोना आंबो जिखौ सुखांबायमोन लामनो फैदोंमोन ओमफ्राय ग्रोब लोगो मोनबाय आरोना स्कुटिखौ लाङा गारि गिदिरखौनो लांनो नागिरबाय आरोना ओमफ्राय आं दा स्कुटिखौ सुनानै दोनसै आरोना ओमफ्राय गावहा गारिखौ सुहैगोन नामा दायो जि लामसै लोगोफोर नै सुखांबाय गारिखौ सुनानै दोननांगौ आंहा लोगोफोर नै ओमफ्राय ओंखायनो लाङासै गारि गिदिरखौ दा गाव सुहैसिगोन आरो स्कुटिखौ आं न'आवनो सुनोसै होननानै लाखिखाबाय आङो जि लामग्रोनि र' लोगोफोर दायो जि लामखांबाय लोगोफोर ओमफ्राय एसे नै गेस आरिखौ एसे सुनानै दोनसै आरोना लोगोफोर आङो मायाबो बिमाजों खेंखायगासिनोलाय हांसो सिलारि फैलायबाय लोगोफोर हांसो सिलारि हनै बेलाय हांसो सिलारि नै फैबायसो आयै बेलाय फैबायसो नै ओरैजाय नै थांफिनबाय हनै हांसो सिलारिया नुदोंना लोगोफोर नै हांसो सिलारि फैलायबाय जोंना आयौ सुखांबाय दाउ फैयाखै मा दाउ फैदों ओरै फै बेखौ सुनोसैलाय बेखौ सुग्रोनोसै र' दै सुनोसै जोंहा बिमा फिसा नै गारि सुनो दै लाबोबाय अखासो हाबाय माबा फिसा अखासो थाइफ्रिगासिनो दङ नै जारलासोहाय ओइ जोंहा दायो थफ्लाया बाजाफिनलायबाय आरोना बिब'जों थालानो मालाय बिब'जों थाला बिमाया लुखुर थाबायबाय थानायखाय बाजानो मोजां मोनखो ना माखो दाना बाजाबाय आरोना बिमानियाबो न' लिरदोंमोन आइयाथ' आरो लेखाखौनो लिरखांखायाखै लेखा लिरबाय थादों ओमफ्राय नै बिमाजोंसो बाजालायबाय आरोना लोगोफोर बेलाव हारो आयौ माथो लेवारसो दंलाय जालालै लेवार माबा मानिफ्राय लेवार फैखो जालालै थालालै आं लेवार फैयामोनथ' जोंनावबो
बाबाया लेवार मोनदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जा गिखादों आङो लोगोफोर लेवार ओमफ्राय बाबाया गावनि साइकेलाव पाम्प सोबाय थादोंमोन आरोना साइकेल सुनो नागिरदोंमोन बाबायाबो जोब्बाय आंना जोब्बाय बाबाया सुदों साइकेलखौ लेवारसो बाबाय नामासै सिथ्लायाबो नै दासो सिबनो मोन्दों दहायो अखा हानाया दै दंमोन ना दासो एसे सानजौनायजों माजों राननायखाय नै सिबबाय आङो लोगोफोर ओमफ्राय फिसाजोआ थेवबो मासि मोजां मोनखो दिनै मिथिला लानो नागिरबाय जानायासो आंनि नै गांलाब जानायासो आंनि गैया फट' खेबनो नागिरबाय आङो दे जिराय आबौ बायदि जा दे खुलुमदो दे दे आटाखौबो जैन दे आटाखौबो जै होनदो दे आटाखौबो जैन दे जाग्रा इखौ हरदो दानिया दे लाबो माला गानदों ना मा माला गानबाय नायलाय जाबाय दे सारबाय थानाङा मा खुलुमबावसिनो दे नोंस्रा खुलुमदोलाय दे ओइ मा खनखो बेखौ नाङा दे खुलुमबावदो दे खुलुम मोजां माबा दैमायाव खालि 500 गोजा बिलाइया सोर गारनानै ना सानफैदों गैयाबो एवनो नागिरदों आङो एवफेराखै ओमफ्राय दिनै फार्स्ट एवगोन आरोना माबायदि जायो मिथिला एवनो नायनोसै र' गाव गोजा एवनानै लाग्रोबाय आरोना एसेनो माबायदि एवो आं बावबायहाय आं बेबायदि गोसोआव दं आरो एसे रोमै गाव गोजा एवनानै लाग्रोनाय बेखायनो आंबो एवनानै लाग्रोबाय आरोना नै जाबाय जाजोबसै दा दैसब खथि खथ' जाबाय ओइ सारायाव दैयाव सोमनानै थांगोरा जानानै आं माबा एवनायखौ जायाखै होनबाय थादों एफा मोजां एवनानै जायाखै जायो थ' दासो ओंखाम जादों मालाय जोंना ओंख्रिया दिनै आलुजों पनिरजोंमोन आरो ओमफ्राय थास' बिबारजों मैथाजोंमोन ओमफ्राय आं भिडिअ लाबाय थायासै नै बे दासो ओमफ्राय दासो ओंखाम जादों सुजिखौबो जायानो मालाय दे जादों ओंखामा मोजां जा मा होनदों खनसे होनबावलाय हो थिथि ए दे जादो नों ओंखाम जाग्राबायना प्लेटाव सोखा हारसिंसो जायो मालाय ओंखामखौबो दौजाया मोजां जा ओंखामा बुरजा जा दे आङो आखामा नै दे जादो दे दाउआलाय माला मा बुंनोसै सोर होना सोर होनाब्रा सोरलाय बिदि होनलायखो होननानैलाय बेखौ आङो बेलेग खुरैयाव प्लेटाव दोन्दोंमोन आरोना ओमफ्राय लखबबाय ओमफ्राय आं दायो बेखौ आराम हानानै लानोसै आरोना लोगोफोर आं हाग्रोनि आरोना आखाइया जालायबाय नै हाबाय आङो माबायदि जाखो आयै फिसा नै बिदि जाबाय ओमफ्राय जानोसै
आं मिथिला आरोना लोगोफोर नै आंना मैथा बांगाला गोथौ गोजौ गोजौ जानानै दं नै जाग्रा लोगोआनो गैयालै आंना मैथा बांगाला नै मैथा बांगालखौ खाफैनो गिसिगोनसो आङो दहाय लेवार मानै मोनखादों आरोना बेयावहाय लेवार गैफेरानोमोन गैयासो होनोमोन आं लेवारखौ मानिफ्राय फैखो मिथिला सिबिङा जि मोजां मोजां जामारदोंलै लोगोफोरनि जोंनाबो फिथा खनसे मोनजाबानो थोबाय दे जि लांफैदों आंनि लोगोफोर जि थिखोनो नागिरदों बेलासि लायबाय नै सबाय बिमाया जि थांखादों आरोना नायलाय ओमफ्राय दाबो फिथाइयानो थाया माब्लानि दिनाव थायगोन जाखो नायलाय माद थांखादों नायलाय बेन्दोंआ हायलालाय हुइलालायनो ओइ थिं सामानि खख्लेंआबो जि जाखादों लोगोफोर नै जों बिफायाबो मा फिथाइ लानानै दोनफैदों र' नायनि वाव फिसाजोनो मा लानानै दोनफैदों मालाय नै फिथाइ सामथाइफ्रा फिसाजोनि थाखाय आंगुर जानो बिबाय थायोना लोगोफोर आयौ फिसाजो आंना थाइसे हैलायनि र' फिसाजोनो नै दाख्लै मालाय बि गार्ल्समोन गस्ला लाबोनाया बिबौमोन गस्ला लाबोनाया नै जि साइजखा लोगोफोर नै आंहा दिनैसो खिथानो टाइम मोनबायहाय लोगोफोर नै मामिना मालाय गस्लाया फुजानि थाखाय जाखाबायलै मानिना गस्लाया नै मोजां ना लोगोफोर नै जि मोजांखा गाननासो दाख्लै माया गाननानै बिबौमोननो देखायफिननो नागिरदोंमोन आङो गानजाथारा नै बे गांसेयाबो ओमफ्राय ओइदिनखालिनो आब'आ जोंहा आब' दंफैखायो नालाय सासे आदैनि फिसाजो आब' आंनि बरमायावनो थाखायो नालाय बेबो ओमफ्राय नलबारियाव थांखादोंमोन ना ओइदिनखालि ओमफ्राय नै बेनो मानोबो गस्ला लाबोफादों आरोना बेहाबो आब'आबो जा किउटखा नै बेबो लोगोफोर साफाखा गांनैबो जि मोजां लोगोफोर नै समान गस्लायाबो नायनाय गोलाव गुसुङाबो समानथार नै हामखायोबो गस्लायाबो हामोबो मोजां नुदोंना लोगोफोर नै लोगोफोर जोंहा बेंगालरनि बिबौआ बेनो थाखाय मा लाबोदों फुथुला लाबोदों मालाय नै खानाय नानि खानायनो नै सोर लाबोनाय मा हो आबौ लाबोदों होन दे होनलाय आबौ लाबोदों आबौखौ थेंक इउ आबौ होन दे थेंक इउ आबौ होन दे देनाय होना मानो दे गस्लायाबो नै ओमफ्राय हरनाय गांबेसे दं गस्लाया फुथुलानिया नै जि मोजां गस्लायाबो गांसे गांनै गांथाम गांब्रै गांबा सयखान गस्ला दङ अबे खानायनो ओं सोर लाबोनायमोनलाय दाबाव होना नै ओमफ्राय मालाय फैसा बेगबो दंलायथारो जि मोजां गिफ्ट लाबोदोंहाय मालाय बेना बिबौआ आरो नै सनाबो दंलायबावोसो आं नांलाहाय नै सनाखौबा सोर गानगोन बबेहाय गानहोगोनबा फुथुलानो आरो मोनसे दंबावोमोन बेलाय सनायाबो मोननै नै नै सनायाबो जि साइजखा नाय मामा नै सनायाबो ओमफ्राय फुथुलायाबो जि साइजखाहाय नायलाय आयौ र' ब्लार जाबाय फुथुलाया मोजांथारलै सना गाननो खानायाव जि मोजां दे फुथुलानि खानायखौ आंहासो जि फसायबाय नोंना खानायाव फा अबे ना आगैनासो मोजांथार खानाया नायलाय जि मोजां खानाया नायनाय आयै बिबौआबो जि मोजां नायनानै लाबोदोंहाय बिबौना सोर लाबोखो बेखौबा सोर बायखो बिमादैया बायखो ना बिबौआ बायखो मासि मोजां फसायनानै लाबोखो ना बिबैया फसायखो ना बिमादैया फसायखो ना बिबौआ फसायखो फुथुलाखौबा नै जि मोजां लोगोफोर गस्लाबो दंबावोसो मालाय बिबौ लाबोदों गस्लायाथ' मासि बुरजा सेक थायो ओमफ्राय बेहालाय मानि फैसा बेग जाखो ओमफ्राय बे खेवजागोन ना खेवजाया मैयासो गेन्द्राया खेवदोंमोन माखौबा खेवो खेवजायो नै आयौ फैसायाबो 10 थाखा दंलायलायो आं हालाहाय आयौ दोनदो फैसाया बेग नेग्रासो नोंना फैसा बेगाबो खेवजालायो मालाय हनै जि मोजांहाय फुथुलाखौ जि फसायखाबाय आं लोगोफोर नै खानायानो मासि किउटथाय मबाइला बाय ब्लार जादों र' आं लाइटखौ खोमोरनो नै एबाराव नायदो एफा मोजां फुथुला लोगोफोर नायलाय नायनानै बावलायलांबायहाय आंहासो खानायानो मासि साफा नायसाय मा जाखो बिदिनो गेलेगासिनो बिया मालाय नै बिबौनि गिफ्ट मोननायजोंनो आबौखौ थेंक इउ होनांगौमोन मानो होनाखै नोङो दाबो होनलाय आबौ जोब्बाय आबौखौ थेंक इउ होन दे आबौ थेंक इउ होन आंनो आयौ आबै थेंक इउ होन दे आबैखौबो आबै मादैखौबो थेंक इउ होनदो दे
थेंक इउ होनदो ए थेंक इउ होनांगौ दे थेंक इउ मादै थेंक इउ आबौ थेंक इउ आबै होननांगौमोन नोङो बेखौ मोनबा दे फुथुदो दे मा फुथुदो नानिया